खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैनि गिबि खौराङानो जाहैबाय सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला टिवा आरो बर' हारिनि ट्राइबेल आफादफोरनि गोख्रों नारसिननायनि उनाव मरिगावनि जिल्ला कमिशनारआ जागिरदआव जानो गोनां 27,000 कौटि रांनि टाटा सेमिकन्डाक्टर सुबिदानि साखाथियाव मोनसे थांखिजानाय सेटेलाइट टाउनशिपनि थाखाय हा सार्भे खालामनायखौ दोनथ'यो। मोनसे दुखुनांथाव खौरां बर' सावथुन मुलुगनि एबा बर'नि देंखोनि रानि महरै मिथिजानाय सुलेखा बसुमतारिया बेरामाव गोग्लैना दं होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला देहायारि जेंनाजों गोबां समनिफ्रायनो भुगिनांगासिनो दं सुलेखा बसुमतारि बिथांजोआ। दा बियो कलकातानि CK बिरला हस्पिटालाव फाहामथाय लानो थांनायनि खौरां मोन्दों। फैबाय थानाय बोथोरारि अखाखौ नोजोर होनानै आसाम दै सम्पद बिबाना वाटार रिसोर्सेस डिपार्टमेन्टआ दैबानानि खैफोदखौ खम खालामनो थाखाय सांग्रां रैखाथि आरो गोख्रों राहाफोर मावफुंदों। बिबाननि दारै दैबानाजों मोगा-मोगि जाबोबाय थानाय 347 ओनसोलफोरखौ सिनायथिदों आरो रैखाथिनि राहाफोर लादों। सिनायथिनाय 347 ओनसोलफोराव दैबानानि समाव रैखाथि होनो थाखाय जिअ'बेग्स आरो गुबुन गुबुन सांग्रां आइजेंफोरखौ थियारि खालामना लाखिनाय जादों। क'क्राझार पर्बतझरा डिभिजननि DSO अबिनाश बसुमतारिया 2 लाख रांनि घुस लानायनि दायाव एन्टि कारापसन CM भिजिलेन्स टीमजों हमजादों। चिरां जिल्लानि चापागुरियाव चिरां पुलिस आरो CM भिजिलेन्स टीमआ गोख्रों सिग्रोमना हमो DSO अबिनाश बसुमतारिखौ। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि मोनसे बाखनायथाव हाबाफारि थांनाय 17 जानुवारि 2026 आव खुंफुंजानाय बागुरुम्बा दोहौआव बर' बिफाननिफ्राय बाहागो लाहैनाय फरायसाफोरखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाना मैया मान बाउनाय हाबाफारि लादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिम्बरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 2026 इं मायथाइनि मेट्रिक एबा HSLC आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै दख'रानि सिङाव थानाय सेथि मासिनि गेजेराव टप 3 आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ दख'रानि नब्लांआव बरायनाय आरो मान बाउनाय हाबाफारि खुंफुंदों। गसाइगावनि श्रीरामपुरआव गिख्रंथाव जाथाय। फ्लाइअभार दालांनि सिमेन्टनि थुख्राया बायनानै गोग्लैदों। मिथिनाय बादिब्ला साखाथियाव फ्लाइअभार दालांनि खामानि मावबाय थानाय सासे मावथिआ गोब्राबै जोखोम जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि दलमारा ओनसोलाव जानाय मोनसे जाथायखौ लानानै ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों। आहिदुल शेख मुंनि सासे लाइमोना आदिबासीनि सानै गथ'नि बिमाखौ खावनानै लांनाय जाथाया ओनसोलनाङैनो दुंहाव थासारि सोमजिहोदों। जाथायनि सोमोन्दै FIR होनाय जादों होनब्लाबो पुलिसआ जेबो राहा लायाखै होनना आसामनि दैदेनगिरि आरो नखरनि सोद्रोमाफोरा अजद होदों। इटालीआव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा दावबायहैदों। इटालीनि गाहाय मन्त्रि जर्जिया मेल'नीजों लोगो हमनानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा सावरायदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुरआव पुलिसनि अपारेसनाव 35 लाख रांनिबो बांसिन 148 केजिसो गान्जा बोखांनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।